boma kala biti chai thiu tang ne biti chai thiu na Awak salam aja, haram aja. onggo tham ka Baik baik. Belum lihat. Haram aja sana sih. kala sok cha ani ba sok cha leng ge ba se tham ji dai ai bai je có đâu có lại lại wa la ya ai phuni cái bút bằng cái tham thiu cái lơ tiyo kala chi ko biar ni thiu kalau Foto sana mungkin. yo ni ren kamala Rani kamu. bút le ka bahut tuna ni abu kalau jadi kudu dah tui ko thuma tui chap thuya bila chol bo nung ju ya phui le phui ya bo ni yo hả phui ya bo so bo bini basa tinjon le batabo pen kubai rumai lai जों वानसौ लायगारनाय बे शुक्रबार तो खम बावनाय सेटे सेटे बावनाबा लागै जोंनिरो वानसौ लायनाव करा साकारा रमालाय तामा खाइखला बंनि बबिसर गाहाम मोननाय बा एकजन फैमिली गामना दे हिनबाद खाइदों खलाय अ सराय दंनि बबिसर गामनाय মানে সরকার আরেকটা সরকার করে চিন্তা খাইও তাবো এই বাউনিতে তরক সে বক্তব্য নাই মনি চাহিদাবো ফিনাই তাবো সরকার ভাবে ন স্কুল রক্ষা রনাই সাথে সাথে বিনি কাংমং সুমং সব তো সরকার আদিগুলা মানে শুধু চানাই সিনিজের নাই খাতা কলম বরনি ফিনাই বিনি সার পেন বরনি ফিনাই অপ্তের উপর তো চিন্তা মাখি তাও সরকার না তালাই রেখে স্কুল তালাই রেখে বিনি কলম সে করে ইংলিশ মাস্টার কয়েকদিনই বারে নাই বাবা অবনবো তো চিন্তা মাখলেনি স্যার তাহলে অবনি পিছনে গাইডলাইন তুলি নাই আনি ওয়ানসংলাকে বা যে কোনো একটা গার্ডিয়ান তুলি নাই অপ্তের না ওয়ানসই তো অবরগ্ন তামানা সানাইবা আনখলেগা অপ্তের তনন খাকা হামিয়া ফারো তিনি जोंरो साब्रुम बीरेन्द्र रुवा जापारो फाइसक पाइलेखा बेले वाना मासिंसा खूब खाखामानि कक ओ जगह चिनि माजुली विशाल ते रिमिका इचराय खरकताम बरकनि बुमा ते बुफा खरकनि थैखा बेले खेनो अबाब जाना नंगान गरै आबा केनो साक सयमेङै बुमा हंके निजिनो बिथिजाय थैखा बुफा हंके दुर्भाग्य अबसत बखाय तुयाव कलबि थैखा बेले खेनो रिपोर्ट जों दिनै ससियेल मिडियानि बिसिंति मानखा आबो रिपोर्ट मानिते आसुगै तंनाय मतलिया बेले खेनो खायगै जों त्रिपुरा नेशनेलिस्ट एमप्लॉय एसोसिएशन बरनो विजिट खायना हनै अजातिनि फाइलेखा फाइनो खाबरनि बेलखे कोरोना अवस्था जराय बरनि ताबु प्रपार केयार नाङै दङ आबोनि बागै जों बंनि सान्दा अर्थात बिनि काका आबो बाय जों गाहाम के कक सालायखा उमेश त्रिपुरा ते बिनि बोसै बिनि बुचु तेबो पारान बरक दङ बरबाय मालायै जों दिनै बेलाय खेनो नांगौ मानकं सालाय माखा बरनो जों अबनो साका जे जराय रगनि प्रपार केयार नांथानि तुमु इ पारान बररगनि आखा बिन काका जुदि मायांगे इ खरक तामचरायनि न दायित्व बार जों गसिना हानाय जों तलां थानाय याखाबा बरक तुमुनो खलायमानो बरनो पुसिनाय बा बुनिया अरिया नैखाय आबो बसय जों बरनो जेखुनु जे नांसा जे मानसा जों बरनो चबानानि आकक जों बरबाय दिन सालायखि ये ताबु मूলত जों बरनो टाइमरि कलांजा शुक्रबार दिनो अर्थात এই 2 দিনই পরে বিনি বুমা বুফানি सामुं पाइमानि परे बरक जों बाय कन्टाखौ तंनाय कक साहरलायनाय बरनो तामुखायनाय खाया तामुखाय जों खावबोसो नायो जोंनि ससाइटियाव अबहाय असहाय अबश्यक बारा असहाय अबनसलाय कतल যন্ত্রণা বোধ করিনা এক তো বোমা বুফা করি খরসা পান তংখাই তো বংনি বখরক বমনানি অবাই কাইসা সামপিলি তংখামু আবশ্যক করি বংনি থানি আবন বাগै पाराव तंनाय जत बड़ रकनो आं अबन कचार खा नरक हामके वानसुकदि इजराय रंनि फ्यूचार बाहायके जों सनामै तलांमान आबो सुदु जों सिमिया इ पारानि जत बड़ बिनि ताखु बुखु आबो जत थानजाखै जों वानसुक लायै बरनि लाइफ न बाहायके जों एनलाइटन खालायमान बाहायके जों सारिमान आबोसो चिनि नाहार मुंनाय नोंखां चिनि ससाइटिनि जत बरनो कबगनामो जों अबाय जुदि केबो प्रब्लेमो खालाय तंखांखाय जों चिनि बखा बा चिनि याक आरो एक्सटेंशन मा खायनाय बरनो चुबा थानि बरनो नायखानि खालायथानि जों साकमा थालायनाय जाहाथे चिन ससाइटियाव केबो अबाहाय असहाय खालायता तंथुं आबोनो जों नायनाय ओंखाय आबोन बागै दिनै अर जों दुख कसन बिसिंति फानो जों अर फाय मालाय मांखा ओंखाय मिडिया बन्द रंनो बां बेलेखान हामबाय जानगो नरक जे अ जागा जों मायबाक्सा एकम्पानि मान बागै हाम मुंख्लै खायमान साथे साथे
chini tribal welfare minister bini tini cabinet tongmani bini hotar khlai o cabinet meeting cancel ang khain khnawoi bo bahai na khayok jagui phaikya jeng bo bai baksa sokman bagai jeng belekan tini laki engkai jeng abon bagai chini minister sar bono jeng belekan hambai janago tei oro je borok chini lukura puthum tongnai bono jeng belekan hambai maruo jengna company re man bagai hambai 2020 और कैसे जों विशेष खबर खोनागै वीरेंद्र रजापारा बिष्णुपुर एडिसी विलेज साब्रुम जों ससियेल मिडिया खोनाखा आं तिनि फुंगनो खोनागौ जे अर बिष्णुपुर एडिसी विलेजाव खोब गरिब परिबार तिनि तिप्रासा हठात क्लाइबनि बुफा थैथांखा तै बनि सिकांगो बनि बुमाबो थैथांखा तै सिकांगो बुफा बाहायनो तै गलगै थैथांखा बनि बसा बनि बुमंखे जोंरा मांखा बयान कुमार त्रिपुरा बुफानि बुमं थैथांखा तै बुहिन बुमखे राजीमाला त्रिपुरा तै बसातों गथाम अक्रानि बुमंखे मजुली त्रिपुरा बो 12 बছর विशाल त्रिपुरा कचार चला बनि 5 বছর रिमिका त्रिपुरा 3 বছর बेलायखिन असहाय ब्रौतिनि बुमाफा गरै बनो खनागै तिनि जों हरत फ्लाय तिनि आनि फेमिलि तै तिनि जत्त तिनि कर्मचारी दल जों फाइमालाय फैखा ओ पारा फाइमालाय फैगोन तिनि दुनुखा मकलबाय बेलायखा वानामा संसा बेलायखा क्रिमा संसा अमाहायचि गोबां मानसिनि बरावरक सुदर साब्रुम बिष्णुपुर ok चिनिमिया गोबां मोजां माहाय दङ किन्तु दिनै अमके स्पेशल तिनि एकटा नजर ओंखा आंनि जेराव बायथां फायखा तै तिनि ब्लक चेयारमेन तिनि दङ तिनि धनन्जय त्रिपुरा तै जत तिनि अभिभावक तै ब्लक चेयारमेन दङ तिनि खुलादन त्रिपुरा जों फाय मालाय फायखर बन पाराव जे सुखसाक जों बनो सुबाखा जों खाना फायनाय सुकुबार दिन बने श्राद्ध दंनाय आरो भाइने जों सुबानाय जे जों मानसाक तिनि सरकार हते जों सुबानाय तैबो आंगसिका ओ परिबारनि बरावरक बलाय असहाय बलायखन वानाम संसा बनि बागै सरकारि बाबे आं जे मानसाक सुबानाय तैबरनि परासुना आं नायनाय दिनै गोबां स्कुल दङ ओमहाय जे असहाय जे गरिब सारायनो जों फोरोंना बागै जों चेष्टा खालायनाय बनिबा आं किन्तु अमन साना मुसुगो अ एलाकानि बरावरनो दिनै वीरेंद्र रजापारा बिष्णुपुर एडिसी विलेज अरनि बरावरनो जों जतनो साइ कयजन कयगो जे ताखु बुखुरक बायाचारि दिनै पारानि प्रतिबेसि जत्तन बरन माचो बानाय अजरा बरकनि के बुखुरै बुमाफा खरै बला बलाय असहाय एकदम बरक अन्तदय फेमिलिनि परिबार बेलायखन बरनि जाखरै कुनु खरै जों बन आं कयनाय जत्तनो दिनै समाजनि हयते दिनै प्रतिबेसिनि हयते जों बरन चुबानाय अबन आनि कयमोन तैबो दिनै सरकारि हयते जों जे मानसाक जों चुबानाय आं अबन बरन साका जे बरन माचाया जाते तांथुं बर कुनो बरनि जे नांमानि कमथेखौ चाय दंनानि बागै जों बरन चुबानाय तैबो बरनि भबिष्यतनो जों गाहामग्रों दंख्लाय आं चुबानाय बं जों चुबानाय बनो आनि परिबारखौ चुबानाय तै जत्तरनि अभिभावक दिनै अरनि बराव पारें बराव बाहायनो गसिका बरन नायनाय अजराव जों बरबाय बरनि गान्दा तंना नांगौ दिनै बेलायखौ आनामा संसा दिनै त्रिपुरा राज्यगम हाय गोबां मा सुदु अर बिष्णुपुर एरियायाव सिमिया सारा त्रिपुरायाव दिनै हाय गोबां गरिब फेमिलि दं जों चेष्टा खालायनाय जे मानसाक जों बरनि क्लाव जों दंनाय आं हेसे मिनिस्टार अफ ट्राइबेल एफेयार आं बेलायखौनो वानाखाथाय दिनै आसि खासालां फुंगोन आं फायखा जागोन दिनै बनि बागै बनि फेमिलि गरिब फेमिलि जों खोनाबाथाय बनि चरायावनि गोबां इभेन बन रेशन कार्ड करै हिंखनाव जुदि बरनि डकुमेन्ट बाक्सा करै आ डकुमेन्टनो जों फुलफिल खालामनाय दिनै ब्लक चेयारमेन दङ आं बनबो साका
जगना जोंनि SDM बा DM नाव सानाय जाहाथे इमिडिएटलि माने पुरापुरि डकुमेन्ट नांथुं बर बुं रेशन कार्ड तंखांख्लायसि जखन फेसिलिटी तो मानथगो बेले बर रेशन कार्ड करिं खनाका आपन रेशन कार्ड जों दानाय बर बुं दानाय अबनि बागै ओंखायनो बरनो जत्तनो कयनाय जों हेज ए फैमिली हेज ए जोंनि सोसाइटी जों बरनो ब्लग जों माबा जानाय